खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि गोथार फुंबिलिनि मोननैसो निउस आपडेटआ बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन निउस आपडेटआव दं जोंहा नबजित नार्जारिनो भट होनो थाखाय गामि गामि थांनानै रायजो राजाफोरनि मबाइलजों भट होनो थाखाय मिरु एबसुआ मोनफ्रोमबो जिल्ला आरो दखरा एबसुनिसिम बिथोनलाइ हरदों। बे फोरमाय बिलाइनि गेजेरजों नबजित नार्जारिखौ डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 नि देरहागिरि खालामनो थाखाय गासै दखरा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि मावथिफोरखौ दिनै 23 जुनाव गामि गामि थांनानै रायजो राजाफोरनि मबाइलजों 9152915246 नाम्बारजों कल खालामनानै भट होनो थाखाय साखाफारा जादों। नबजित नार्जारिनो भट होनाय समा दिनै मोनानि 9 रिंगायावनो जोबनानै थांगोन, बेनिखायनो बयबो अननानै नबजित नार्जारिखौ देरहाहोनो थाखाय भट होब्लानो जाबाय, जाहाथे जोंनि बर' हारिया नबजित नार्जारिनि थाखाय गोजौ मासियाव थानो हायो आरो लोगोसे नबजित नार्जारिया जोंनि बर' हारिनि गेजेराव सुबुं दोन हिसाबै सिनायथि जानो हायो। नैथि निउस आपडेटआव दं जोंहा आफगानिस्तानाव गोबां गोख्रोङै बांग्रिं मावदों। रेक्टर स्केलजों सुनानै बांग्रिंनि गोख्रैथिखौ 6.6 मेगनिट्युड मोननाय जादों। बे गोबां गोख्रोङै बांग्रिं मावनायनि जाहोनाव आफगानिस्तानाव 1000 सुबुङानो जिउ खहा जानो गोनां जादों आरो 1500 सुबुङा गोब्राब जोखोम जानो गोनां जादों। बे बांग्रिं मावनाय जाथाया आफगानिस्तान आरो पाकिस्ताननि सिमानि खस ओनसोलनि 44 किल'मिटार गोजानाव जादों। बे बांग्रिं मावनाय जाथायखौ पाकिस्तान आरो भारतआवबो मोनदांथिनायखौ मोनथिनो मोननाय जादों। थामथि निउस आपडेटआव दं जोंहा सनु निगमआ आसामाव 5 लाख रां अनसुंथाइ हरदों। थांनाय बावैसो साननि सिगां आसामाव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव माखासे जिल्लाफोराव दैजों लोमसावजोबदों, जायनि जाहोनाव थागिबि सुबुंफोरनि न' बां, जिब जुनार, आबाद आरो बायदि बायदि धोनफोरा सिलिंखार जालांदोंमोन। थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि सुबुंफोरा गाव गावनि न' बांखौ गारनानै रैखाथि बादाफोराव थाहैनो गोनां जादों आरो बिसोरनि थानाय जानायाव सानख'हायै जेंना नुजाथिनायखौ नुनो मोनदों। बेबायदि समाव आसामनि दुखुखौ नुहुरनानै बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सनु निगमआ दैबानाजों लोमसावजानाय सुबुंफोरखौ 5 लाख रां अनसुंथाइ हरनानै मदद खालामदों। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावनानै होदों। लोगोसेनो आसामनि खैफोद समाव रांखान्थियारि मदद हरनायनि थाखाय गोसोजों गोजोननाय बावहरदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। ब्रैथि निउस आपडेटआव दं जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया नगाव जिल्लानि खामपुर नोगोराव दैबानाजों लोमसावजानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि मन्त्रि शर्माया गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय ट्रेनजों हान्थिनानै खामपुरसिम दावबायदों। खौरां लाहैनायजों लोगोसेनो दैबानानि जेंनाखौ भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय लोंग्रा दैनि बथलजों लोगोसे बिस्कुट पेकेट राननानै होयो। गासै 5000 लोंग्रा दै बथल आरो 2000 बिस्कुट पेकेट राननानै हैदों। रिपर्ट मोननाय बायदिब्ला आसामनि नगाव जिल्लानिफ्राय खामपुर नोगोरावनो दैबानाजों बयनिख्रुइबो गाज्रिसिन थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। गोब्राब अखा हाबाय थानायनि जाहोनाव जेरावबो दै लोमसावजानायजों लोगोसेनो कपिली दैमानि दैयावबो उसिफावनाया नगाव जिल्लायाव लोमसावबोदों। दैबानाजों लोमसावजानानै 50निख्रुइबो बांसिन गामिया सिलिंखार जालांबाय। गोबां ओनसोलफोरा दैजों साग्लोबजानो गोनां जादों। अदेबानि आसामाव दैबानाजों आरोबाव 7 सुबुङा जिउ गोमाबाय। दा गासै जिउ गोमानाय अनजिमाया 88सिम सौफैबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो निउस आपडेट होनाया एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो अननानै भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।